करिय'ग्राफारा जाबाय हिरण्य बर'। आं बिथांखौ आगोलाव आवगायनो थाखाय आं खावलायदों सिगां फारसे। साबायखर थाबाय। बिनि उनाव दङ लाइरिस एन्ड टिउन मानगोनां कातिन्द्र बसुमतारी। बिथांखौबो आङो सिगाङावसो आवगायनो खावलायबाय। बे समाव जे मोसागिरि बिथांमोनखौ मोसानो थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय। अहम ओं ह्रीं क्लीं फुत्से ओं ह्रीं क्लीं फुत्से ओं ह्रीं क्लीं फुत्से।